बेफोरबायदि आलु गेसावखौ मानो लाबोखो नोंलाय नोंसोरबो जे भिडिअफोरखौ नायदों लोगोफोर नोंसोरबो जोंनि बाजाराव फैबानो जाबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलागावआव दा बे खैलागावआव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेयाव मोनसे ओरैबायदि मोजां बाजार अपेनिं जानो थांगासिनो दङ ओमफ्राय बियो दिनै अपेनिं जागोन ओमफ्राय बेजों लोगोसे बे बाजारावहाय सोर नुजाफैदों बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायगोन माखासे बेयावहाय बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो दंफैयो ओमफ्राय बेजों लोगोसे बे बाजारा मा दिनावहाय जागोन बेखौबो आं नोंथांमोननो बाजार कमिटिनि दारैहाय मिथिहोगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन स' लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन दा जोंनानै मुंदांखा फुकन बर' आर्टिस्ट ब्रादारा सफैबाय फाइनालि ओमफ्राय खबर सबर मारै दङ दायो मोजाङानो दङ दासिम थेंक इउ स' माच बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बे खैला मा होनदोंमोनथाय खैलागाव बे जायगायावहाय बे हाग्रामा ब्रिजनि साहाथिंजाय फैबाय आं जायगायाव बिदि खैला मैला थांबाय आङो प्रग्राम खालामबाय खिन्थु बे जायगायाव दिनै गिबि फैदों फार्स्ट टाइम फैदों खिन्थु जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि बेवहाय आदा दिगन्तनि मोनसे बाजार मोनसे अपेनिं मोनसे दिनै एसे हाबाफारि लादों दा बेवहाय आंखौ लिंनायनि थाखाय आदानिसिम जोबोद जोबोद साबायखर आरो नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ माने नोंसोरखौ लोगो मोनला ओरैबायदि मोजां मोनखायो जोंबो दाख्लैहायथ' निज्लागुरियाव फैदोंमोन राइट आं माने बेलेग प्रग्राम दंमोन ओमफ्राय हास्लाबहैयाखिसै मालाथ' थांखागौमोनानो दा फाइनालि फिन लोगो मोनफिनलायबायनो बिनानाव मनिसाखौ ओमफ्राय मारै दं दासान्दि नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो खुलुमबाय मोजाङैनो दं आदा ओमफ्राय दासिमाव गोदान फिल्मफोर ओंखारनांगौ दं नामा जेनेबा गोदान फिल्मथ' ओंखारनांगौ गैया लानो गोनां दङ थ' लाथ'वाखै आरो ओमफ्राय बबावबाफोर नोङो फिल्मफ्रावहाय रांखिनिफोर मोनाखै नामा जेनेबा रांखिनियाथ' लानाय जायो नङा होनबा आरो समाय नायगिरि अनसायगिरि बिथांमोना आंनिखौहाय बे रांखिनि बे रलखौनो बांसिन अनसायो आं मिथिगौ थेंक इउ स' माच एसे रागा जोंनायलाय आलु गेसाव बेखौहाय आङो माने मिस्टार जाल्ला बे माबायावहाय कमेडि भिडिअआवहाय आदा अनिल बिथांजों लानाय थ' बेखौ आङो आलु लायनो होदोंमोन बेवहायनो आङो बेखौ रागा रावजों मोनसे रायनाय दङ आं बेखौनो खोन्थानोसै बारा खोन्थानो हालिया बेखौनो खोन्थानोसै आरो बेखौ आङो आलु लायनो होदोंमोन लायनो थिनदोंमोन आरो बाजारावहाय आलु लायनो थिनदोंमोन बेवहाय बियो थांनो नागिरो थांनानै बियो आलुखौ आङो मोजांखौ बासिनानै लाबोनो थिनदोंमोन आरो नै दा आलुआ बावबोगोन दे लानानै फैथार आरो खोनासं दाबायदियाव बिराद आलुफोरा गेसाव ओंखारगासिनो गेसावफोरखौ नायनानै मोजाङै बासिनानै लाबोबानो जाबाय आङो बेखौ बेफोरबायदि रावजों बुजायहरदोंमोन आरो खिन्थु बियो उल्थासो बुजिहैबाय दानिया आलु गेसावखौसो लाबोबाय बियो बासिनानै बाजारनिफ्राय बेवहाय रायगोन आरो बेफोरबायदि आलु गेसावखौ मानो लाबोखो नोंलाय बबाव थाखो नोंनि मेगना बहा नायनानै लाबोखो नों सोरनि दखानाव जायाबो मायाबो गाहरगोन आं बे आलु गेसावखौ आङो माने बांद्राय गोसोआव फैजोबाखसै माने बेखौहाय जोङो स्क्रिप्टआवसो नायनानै बुङो नङा होनबा ओमफ्राय गासैखौबो गोसोआव थाजोबा आरो एसे रागा देखायनो थिननायलाय आं बेखौनो एसे देखायनानै होबाय बांद्राय खोन्थाजोबनो हायाखसै थ' बेनि थाखाय निमाहा बिबाय थेंक इउ गोजोन्थों बे बाजारनिनो बिगोमा बेवहाय मानगोनां सार दङ ने आं बिनिफ्राय मिथिना लानि नैनि बे बाजारखौ अपेनिं खालामनाय जासिगोन बे बाजारा मा मुं दोनगोन ओमफ्राय बे बाजाराव मा मोननाय जागोन ओमफ्राय सप्तायाव खनबैसे बाजार जागोन बेखौहाय रायजो राजानिसिम गुवारै मिथिहोनो थाखाय सारखौ खावलायनाय थाबाय बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय সকলোকে नमस्कार दिनै बे बाजारनि मुङा जाहैबाय अलंबार सप्ताहिक बाजारा खननै जागोन खनसे बृहस्पतिबार आरो खनसे रबिबाराव बेयाव गासैबो रोखोमनि फाननाय माबाखौ जोङो लादों आयदाफोरखौ जेरै नानि हलसेलार थागोन दाउनिबो थागोन बोरमा फाननायबो थागोन बाखि अमाफोरबो थागोन अमा फिसाबो बाखि गस्ला आसान बा CSPबो दं जोंहा बेंक कास्टमार माबा CSCबो दङ कास्टमार केयारबो दङ बाखि गासैबो रोखोमनि बाजाराव मा नांगौ बेखौ सिन्था खालामनानै बानायनाय जादों आरो गोदान बाजार हिसाबै जों बहुत माने मानसिफ्रा बेसेबां फानो एसे चेलेन्ज खालामनो नागिरदों बा जों थाइनैखौनो खम होनो नागिरदों बा थाइबाखौनो खम होनो नागिरदों बिदि जोङो मोनसे कमिटि दानानै अलरेडि बानायखाबाय
दा जोङो बहुत शर्ट टाइमनि थाखाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ एसे दोनथ'नाय जादों आरो ओरैनो नामखौ लाखाजोब्बाय दा बेनो आंनिसिम ओरैनो फुंनि खैथानिफ्राय बेलासिनि खैथासिमसो थागोन बे बाजारा ओरैनो जों जेरै फुंनिफ्रायनो थागोन जेरै जोंना रुरेल एरिया गामि एरियाथ' मानसिफ्रा फुङावनो सिखारो 6टानिफ्राय मथा-मथि फुंनि 6टानिफ्राय लानानै मथा-मथि 4टा 5टा बिदिसिम थागोन बाजार हिसाबै जों गासिबो रोखोमनि कमिटिखौ दानाय जादों आरो बेयाव दङ सावथालनिबो दङ बा मुस्लिमबो दङ कमिटियाव बा बाङालिबो दङ बा बर' गासिबखौबो हांख्रायगोन जों बङाइगावनिफ्रायबो अलरेडि फैखाबाय बाखि बे माबानि थाखाय थालिर फाननायनि थाखाय दरंगिरियाव मोनसे माबा जायो बिनिफ्राय अलरेडि कन्टेक्ट जाखाबाय आरो बेयाव लांगोन एक्सपर्ट टु इम्पर्ट बानायनानै आरो जों दस्रानिफ्रायबो बायगोन आरो बेयाव फाथायहरगोन बिदि माने बायग्रायाबो दस्रानिफ्राय फैगोन फानफैग्राफ्राबो फानफैनो हागोन जों माबा हिसाबै बेखौ लागोन आरो नाखौ अलरेडि बरपेटानिफ्राय स्टक खालामगोन बिनि थाखाय बानायखाबाय माखासे टाइमनि थाखाय जों बुस्थुखौ बानायनो हायाखै आरो फुख्रिफोरखौ जावनो हाथ'वाखै আমার আজি যে বজাৰ মুকলি কৰা অনুষ্ঠান এই অনুষ্ঠানত উপস্থিত হ'ব পৰা আহ্বানক্ৰমে আহিব পৰা আমাৰ এই অঞ্চলৰে মান্য গণ্য ব্যক্তিসকল আই মাতৃসকল आरो बे हाबाफारियावनो हांख्रायहरजानाय जोंना पपुलार आर्टिस्ट दङ सिंगार फुकन बर' फंबाय बिथाङाबो दंफैयो ओमफ्राय आरो जोंना एक्ट्रिस दंबावो सासे फावगिरि मनिषा मुसाहारि आरो बिनि अनगायैबो हयथ' नै दंबावो जोंहा माने खयला मैला बिसिडिसिनि चेयारमेन बिथां टेक्लाचर मुसाहारि आमटेकानिबो चेयारमेन दंफैयो बिथांनि मुङा जाहैबाय बिनेन ब्रह्म आरो गोबां बेबायदि डिस्टिंगुइश जोंना आलासिफोर दंफैयो दा जिखुनु आं बेखौल' बुंनो लुबैदों बेखेवनायनि सिगां जिखुनु बाजारा जोंनो बयनिबो दैलि इउजनि थाखाय दैलि कनजाम्पसननि थाखाय जिखुनु बाजार जी বজাৰটো আমাক সকলোৰ কাৰণে প্ৰয়োজন আমি যেহেতু বজাৰৰ বস্তুবিলাক সকলো দিন আমি ব্যৱহাৰ কৰোঁ কনজিউম কৰোঁ গতিকে আমি ভাগ্যৱান বুলি আমি ক'ব লাগিব কাৰণ ওচৰে পাছৰে তেনেকুৱা বজাৰ আমাৰ কাৰণে নাছিলে অলপ আগত গ'লে আমগুৰি পাওঁ সেইপিনি গ'লে কিবা নেহৰু বজাৰ আমি পাওঁ আৰু এইপিনি দূৰত চাপাগুৰি বুলি জেগা আছে আৰু এইপিনি জয়পুৰ বজাৰ আছে কিন্তু আমাৰ এই মাজতে তেনেকুৱা বজাৰ আমাৰ ৰাইজৰ কাৰণে সুবিধাজনক তেনেকুৱা ব্যৱস্থা নাছিলে কিন্তু আমাৰ ভাগ্য ভাল বুলি আমি ক'ব লাগিব আমাৰ এই ভৱানীপুৰ গাঁৱৰে আমাৰ এজন ভাইটি দিগন্ত ব্ৰহ্মই এতিয়া এটা সপোন দেখি পেলাই এতিয়া নিজৰ ব্যক্তিগত খণ্ড হিচাপে এই বজাৰখন খুলিবলৈ আৰম্ভ কৰিছে তেখেতে গতিকে মই আহ্বান কৰিম আপোনালোকে কোনোবা যদি বেপাৰী থাকে আপোনালোকে তেখেতৰ লগত যোগাযোগ ৰাখি পেলাই কি ঠাইবোৰ বেপাৰ কৰিব বিচাৰিছে আপোনালোকে যোগাযোগ কৰি পেলাই বেপাৰ কৰিব পাৰিব ধন্যবাদ আৰু সকলোকে ইয়াত সহায় কৰিবৰ কাৰণে সকলোকে মাতিছোঁ আপোনালোকে চবেই পিঠা ধৰক পিঠা টিভি পাতে নহয় চেয়াৰমেন নोंसोरनि फैगा दायो नैबे फिथाखौ हास'नानै बेखेवनाय जासिगोन दायो बे ओनसोलनि TCLC चेयारमेन दा बेखौहाय माने बेखेवनाय जाबाय आरोना बाजाराथ' नैबेनो जाहैबाय दा बेबायदि आरोखि अब्ला नोंथांमोना बुजिनानै लादो बे बाजारा दिनैनिफ्राय अलंबार बाजार होननानैहाय बुंथिजानाय जाबाय एबा फोसावनाय जाबाय दा बयबो अलंबार बाजार होननानै नैबे लामा जिथुनाखि ओरैहाय साफागुरिनिफ्राय लानानै मालिबिथासिम दावखोलांनाय मेन लामा बेयावहाय थाथ'नानै नैबे बाजारावहाय आरामसे शपिं खालामलांनो हागोन एबा बाजार खालामलांनो हागोन आरोखि बिथांमोना मुस्लिम ओमफ्राय आं बिथांमोनजोंहाय फार्स्ट टाइम रायज्लायसिगोन आरोना अस्सलामु आलैकुम खबर सबर भालो ना ओमफ्राय आं बर'नि सोङो दै रोङोना रोङा बिथांमोनावहाय ओमफ्राय ब्रादार नोंसोर दे बे ओनसोलावहाय बाजार अपेनिं खालामनो थांगासिनो दङ दायो नोंसोर गोसोआव माबायदि मोनदों जों गोसोआथ' नोगोद मोजां मोनदों आरो आच्छा माने कि जोंनि न' खाथि जाबाय नालाय बाजारा जों गोजान थांनांगौ ओरै बलंफुरि माबा बिजनियाव बङाइगाव थांनांगौ नालाय गोजान जायो जोंना बैयाव थाब फैनो हायो न' खाथि नालाय ओमफ्राय जोंनि माखासे हिनजावफोराबो टेक्सि थाखायबो मोजां जायो आरो जों गोजान थांनो हाया नालाय बेयाव खाथियावनो मोजां जाबाय आरो बेखौनो जों जोबोद मोजां मोनदों आरो बयबो
बिराद मोजां मोनदों नोंसोरबो जे भिडिअफोरखौ नायदों लोगोफोर नोंसोरबो जोंनि बाजाराव फैबानो जाबाय नोगोद मोजां आरो इयाव हटेलबो खुलिगासिनो साहा दखान बायदिसिना मा नांगौ मोनजोबगोन आरो जोबोद मोजां आरो दा गोजोननाय मोनदों जाहैबाय ने नोगोद मोजां मोनदों आरो दा ओरैबायदि सिबाबजोब दे रायलायदेबाय ना ओमफ्राय आदा नोंसिनि बे जायगायाव दे बेबायदि बाजार गोदान जाबाय दा नोंसोर गोसोआव माबायदि मोनदों दालाय जोंनाथ' बिराद मोजां मोनबाय आरोखि गामि गेजेराव बाजार जोंहा गोजानाव थांनाङा गारि भारा नाङा मा नाङा खाथियाव एसे मोजां मोनबाय आरोखि औ ओमफ्राय दा नोंसोरो सिगां मा बाजार जायोमोन ओरैनो सिगांथ' बे खैलागाव दखान दंमोन दाथ' बे दखानखौ नागारनानै दा बाजार गोदान जाहैबाय औ ओमफ्राय दा ओरैहाय नै थालिर फानफैजेनबाय दा मैगं फानफैजेनबाय दिनैसो फार्स्ट टाइम बाजार नालाय ओमफ्राय ना फानफैबाय नै गिदिर ना दङ नांबाय नांबाय खावसेयावनो खावसे नाङाखै दङ भाषायाव सिमार्ट जोबखालाय ने ग्लास काप दङ ग्लास काप कमल काप दङ दा बोरमाबो फानदों माथो बोरमाबो नोंनि बोरमा दे आं देखायलांनोसै देखायदे मा मा मोनो साइड दिथ' दादा उलाव ओइ नांदोंना नाङाखै नांदोंना नाङाखै नांगौ बायजेनखाबायबो आयौ दा बायजेनबाय आरो नै बाजार गोदानाव ओमफ्राय आं देखायनि एसे ओरैहाय बाजारफ्राखौहाय मा मोनो मा मोना आरो ओमफ्राय नै ओरैहाय बाजार गोदाननि बेफोरबायदि लंपेन्ट गस्ला फानजेनबाय आरो ओरैहाय नै बेबायदि ओमफ्राय ओरैहाय फुरा बे बाजार जाजोबगोन आरो नै ओमफ्राय माने दिनै फार्स्ट टाइम नालाय अपेनिं हिसाबैहाय माने बारा फैजेननाय जायाखै आरोखि ना बे गासिबो बाजार जाजोबगोन बियो नै बिदि आरो नै बेफोरबायदि ओमफ्राय ओरैहाय सोनाबजोंहायबो बेखौ गासिबो बाजार खालामलांगोननो ओरैहाय गोबांथार हा दङ नै गुवारनो ओमफ्राय बेजोंबो बानायगोन बायदि आरोना नै ओरैहाय बेबायदि आरोखि नै ओरैहाय थोरसि लथा फानजेनबाय ओमफ्राय मेन रडा नैबेयावनो दङ नैबेयाव मेन रड जाहैबाय जिथुनाखि ओरैहाय सापागुरिनिफ्राय दावखोबोनानै ओरैहाय भुटानजों थाङो मालिबिथा आमथेखा खैला मैला आमगुरि मालिबिथा नै ओरैहाय दावखोलाङो आरो